পরিবর্তন দরকার, প্রমোদ বড় সরকার। কথা নহয় কাম, জনতাৰে প্ৰাণ, এয়াহে নেতাৰ পৰিচয়। ভেদা ভেদ নাই মাটিৰ মানুহ ভাই, নেতা বুলি তেওঁকেহে কয়। নানা ভাষা ধৰ্ম আৰু বৰ্ণ জাতি অধিকাৰ। दिनैहाय जोङो 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि UPPL नि बानजायनायाव जोङो नैबे आस्राबारि MB फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथारनिफ्राय लानानै जोंहा हाथिसार 2 नं खाग्राबारि गेवलां गेलेग्रा फोथारसिम मोनसे जोंहा गोजोन आरो जौगानायखौ मोनदांनायजों आरो फैगौ लकसभा बिसायख'थिखौ बरायनायजों मोनसे जोङो मटर साइकेल हानजा सुरनाय बे हाबाफारिखौ जोङो लादों। आरो जोङो बिनि गुबै थांखि आरो नोजोरा बेनो जे जोंहा लकसभा बिसायख'थिया बांद्राय सम गैला। जोङो मिथिनायाव फैगौ एप्रिल दाननि गेजेरावनो बे बिसायख'थिया जानो थांगासिनो दङ। दा बेखौ नोजोर लाखिनानै जोंनि UPPL दोलोआ दिनैहाय BTR खौ दिनै सरकार खालामगासिनो दङ। आरो बे सरकारनि गेजेरजों जथेस्थ' जोंहा रायजो राजाफोरखौ माखासे फोरमायनांगौनि जोंहा गोनांथि दङ। आरो जोङो नैबे जोंनि 1 नं क'क्राझार लकसभा समस्थिनिफ्राय जोङो UPPL दोलोआ NDA नि सासे बिजाथि आरो UPPL निफ्राय सासे बिजाथि जोङो मोननो थांगासिनो दङ। दा बे बिसायख'थिखौ जोङो गोख्रों भाबै जोङो देरहासार खालामनांगौनि थाखाय जोङो 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि UPPL आ दिनै साखाफारा जानानै दङ। जोङो मिजिं खालामगोन, जोङो आसा खालामगोन जे थांनाय समफ्राव जोङो BTC बिसायख'थियाव जोङो जोंनि 14 नं चिरांदुवार समस्थिखौ जोङो देरहासार खालामनो हादों। आरो दिनैहाय जोङो सासे EM जों मोननो हादों। आरो थांनाय 2021 मायथाइनि जाय MLA बिसायख'थियाव जोंनि 14 नं चिरांदुवार समस्थिनिफ्राय गोबां भट होनानै जोङो जोंनि आथिखालनि जोंहा MLA Jayanta Basumatary बिथांखौ जों देरहासार खालामनो हादों। आरो जोंनि नैबे फैगौ लकसभा बिसायख'थियावबो जोंनि 14 नं चिरांदुवार समस्थिनिफ्राय जायनाखि बिजाथि जागोन बे बिजाथिया एखे जोङो बयनिख्रुइबो बांसिन भट हरनो हागोन, बेखिनि मिजिं जोङो आसा खालामनानै दङ। दा बेखायनो जोंनि ओनसोलाव थानाय गोबां जोंनि रायजो राजाफोरखौ जों दिनै मोनसे सांग्रांथिनि हाबाफारि जों लादों, जाहाथे फैबाय थानाय MP बिसायख'थियाव लकसभा बिसायख'थियाव साफ्रोमबो रायजो राजाया जाहाथे जोंनि बिजाथिनो जाहाथे भटखौ होगोन आरो बयनिख्रुइबो बांसिन भट मोननानै जोंनि UPPL नि बिजाथिया NDA नि बिजाथिया देरहासार जागोन, जों बेखौ मिजिं खालामदों। दा बेखायनो जोङो न'खर न'खर UPPL, गामि गामि UPPL, सोहोर नोगोर गासैबो UPPL खालामनायनि थांखिजों आरो जोंनि बिजाथिखौ 100% गाव गावनि बेसेन गोसा भटखौ होनांगौनि थाखाय जों रायजो राजाफोरखौ दिनै खावलायनो जोङो ओंखारबोदों। आरो आङो मिजिं खालामो साफ्रोमबो रायजो राजाया दिनै बेनि थाखाय सांग्रां जानानै दङ। जेब्ला भट फैगोन गावनि बेसेन गोसा भटखौ निश्चय जोंनि UPPL नि बिजाथि बिथांनो भट होनानै देरहासार खालामगोन, आं बेखौ मिजिं खालामो। जोंनि नैबे समस्थियाव गासै 51 रोजानि बारा जोंनाव बाहाय भटार्स दङ। दा बिनि गेजेराव जोङो 30 रोजासो भट जोङो बिनिफ्राय जोङो भट दैथायनायनि बा भट मोननायनि थाखाय जों दिनै सांग्रां जानानै दङ। आरो रायजो राजाफ्रा जोंजोंनो दिनै दङ, रायजो राजाफ्रा जोंखौ मदद खालामगोन आरो जोंनि बिजाथिनो 100% भट होगोन, आं बेखौ मिजिं खालामो। बिसोरा बेयो फैगौ लकसभा इलेक्सनखौ जोङो एडभान्स जोङो बरायबाय, स्वागतम। मानो जोङो बरायदों होनोबा जिहेथु जोंनि प्रमद बर' जोंनि मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जिहेथु BTR सरकार सोलिदों आरो दिनैहाय दोलोनिबो आफादगिरि दिनै केन्द्र कमिटि सेन्ट्रेल कमिटिया जायखौ थांखिया मानो जोङो बेखौ बोजबगोन आरो बेखौ बोजबनानै देरहाहोनायनि खामानिया जोंनि खामानि। दिनै चिरां जिल्ला UPPL नि सिङाव थानाय जोंनि 14 नं चिरांदुवार माने BTC कनस्टिटुयेन्सिनि जोंनि ब्लक कमिटिनि दैदेननायाव जिहेथु नैबे मटर साइकेल रेलिया आरो बे रेलिनि गेजेरजों जोङो फोरमायनो सानदों रायजोफोरनो, एक नाम्बाराव जोङो फैगौ बिसायख'थिखौ बरायनाय, लोगोसेयैनो जिहेथु इलेक्सनाव जोङो बाहागो लागोनबो जेला बेखौ देरहानायनि प्रस्तुतिया जोंनाव सिङाव दङ आरो जाबाय, रेडि जाबाय, बेखौनो जोङो मेसेज होलांगोन। आरो लामायाव जों जायखौ लोगो मोनो जोङो रायजोफोरजों रायज्लायलांगोन, जिहेथु UPPL आ देरहानाय खाथां, जों ओंखायनो निश्चिन्त भाबै मिनि खुसियै फैगौ इलेक्सनाव बाहागो लानो थाखाय जोंनि 14 नं चिरांदुवारा रेडि जाबाय।